खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय आरो बडलेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ धेमाजि जिल्लायाव सानथामनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबो आरो सिलाफोथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 25थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। चिरांनि दैजिं फेस्टिभेलाव सा-8 फावगिरिफोरा बाहागो लाफैगोन। हाफ्लं आरो डिमा हासावआव 26 डिसेम्बरनिफ्राय जुदिमा फेस्टिभेला जागायबाय। मंगलियानिफ्राय बिजनी नोगोरसिम थांनाय दै फाग्ला दैसानि दालाङा बायला जिल्ला अबस्थायाव दाबो सोरखारनि मेगन गोग्लैयाखै। उदालगुरि कुप्टिपारा गामियाव सानथामनि हाबाफारिजों गोथार बर'दिन खुंदों। फैगौ 29 डिसेम्बरनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा। उदालगुरि गांगुमाखायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। चिरां रुमनि खाथायाव अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि 30थि बोसोरसालिया जथुमा खुंगोन। सिडली चिराङाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया थांनाय 23 डिसेम्बराव जानानै थांबाय। क'क्राझार जिल्लानि निलाय जरा गामिनि आइजोफोरा हि दानायजों गावनि आथिङाव गाव गसंथानो नाजानायजों लोगोसे बर'नि आंगो हारिमुखौ लाखिनायाव खामानि मावदों। बाक्सा जपादंआव मैदेरनि गाग्लोबनाय। उदालगुरि लुइसगावआ गोथार बरदिन फोरबो फालिदों। रौता बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय आगंजार गामियाव बियाबनि 28थि बोसोरसालिया जथुमाखौ 28 आरो 29 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो थामथिम खालामनाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार सिलि भगवान गामिनि दैमालु बर' गेजेर गोजौ फरायसालिनि लांगोनायाव सानथामनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबो आरो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 25थि बोसोरसालिया जथुमाखौ 26, 27 आरो 28 डिसेम्बर अक्ट'सिम मेहेरगोनाङै खुंफुंगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे थांखिजोंनो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ गासैबो फैनानै मैखोम बाहागो लानो खावलायहरदों रायदाव आफादनि आफादगिरि बिथांमोना। गोबां आलासिफोर बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जाबावदों। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। चिरांनि दैजिं फेस्टिभेलाव सा-8 फावगिरिफोरा बाहागो लाफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनिफ्राय जानो गोनां दैजिं फेस्टिभेलनि 3थि एडिशनाव इन्टारनेशनेल हेभि वेटखौ लाफानानै बलिउडनि सा-8 फावगिरिफोरा बाहागो लाफैगोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला कैलाश खेर, अमित त्रिवेदी, मल्लिका अरोरा, हिमेश रेशमिया, नीरज श्रीधर, भूमि त्रिवेदी, श्वेता पंडित आरो ग्रेट खाली आरो खायसे स्टारफोरबो फैगोन होननानै मिजिं थिनाय जादों। डिमा हासाव आरो हाफ्लं जिल्लायाव थांनाय 26 डिसेम्बरनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंगार 4थि जुदिमा फेस्टिभेलखौ दाबाराय ग्राउन्डआव खुंनाय जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। जुदिमा फेस्टिभेल खुंनाय आफादा गासैखौबो फैनानै बाहागो लाफैनो खावलायदों। बे गाबगोनां हाबाफारियाव हारिमुआरि, दोरोङारि, देंखोआरि आरो थागिबियारि जामुंनि आयदाफारिफोरखौ उपभोग खालामनो मोनगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। मंगलियानिफ्राय बिजनी नोगोरसिम थांनाय दै फाग्ला दैसानि दालाङा बायला जिल्ला अबस्थायावबो सोरखारनिफ्राय जेबो फाहामनायनि राहा लायैखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरखारनिसिम दुखु मोननायखौ फोरमायदों। बे दालांजोंनो बारनानै मंगलियान ओनसोलनि रायजो राजाफोरा बिजनी नोगोराव बेफार फालांगि खालामहैनाय, साख्रि मावनाय, अफिसफ्राव थांनाय, बिजनीनिफ्राय मुवा बेसाद बायना बेफार खालामफैनाय, स्कुल कलेजाव थांनाय, लोगोसे गारि मटरनि थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद जेंनायाव गोग्लैबाय दं होनना रायजो राजाफोरा दुखु फोरमायदों। सिगाङाव बे दालांनिफ्राय गोग्लैनानै जिउबो गोमानांबाय आरो गोबां सुबुङा गोग्लैनानै दुखुबो मोननांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि खायसे आफादफोरा लोगो नांना बिजनी एसडिअनो फाहामनायनि थाखाय लाइजामबो होनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जायगानिनो एमएलए बिथां कमल सिंह नार्जारी बिथांनोबो फोरमायसेयावबो आरो मिथिसेयावबो बिथाङाबो फाहामनायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। उदालगुरि कुप्टिमारि गामियाव सानथामनि हाबाफारिजों गोथार बर'दिन खुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कुप्टिमारि गामियाव थांनाय 24निफ्राय 26 डिसेम्बरसिम साननैनि हाबाफारिजों गोथार बर'दिन फोरबो सान खुंनाय जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। इसोरखौ बाख्नायनाय, मेथाइ रोजाबनाय, बाइबेल फरायनाय आरो बायदिसिना मोसानाय मुसुरनाय हाबाफारिजों गोथार बर'दिन खुंनाया जोबनानै थाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला गाहाय आयदा जुदायथियारिफोरनि राजाया बहा, मानोना जोङो बिखौ खुलुमनो फैदों खौ बुंथिनो थाखाय नुजाथिनो हादोंमोन बिबिसि सोलोंथाइ बिफाननि लेङाइ नेहाथारि बुंथिगिरि मुस्रि जिहिसकेल दैमारि बिथाङा। बे हाथरखिया माबायदि हाथरखिमोन
साइथेल जों मोननो हायो बे हाथरखिया मोनसे गोदान हाथरखिमोन बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरि खुप्तिमारिनिफ्राय गलियात बर' बिथाङा फैगौ 29 डिसेम्बरनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ 29 आरो 30 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों आर.एन.बि. हस्पिटाल खाथिनि खोला क'क्राझार आन्चलिक टाउन ब्रह्म मन्दिराव खुंनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। जानो गोनां जथुमानि गेवलां मेलाव बिटिसिनि इएम मानगोनां राजीव कुमार ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन होनना केडिसि ब्रह्म धोरोम कमिटिनि रायदाव आफादनि नेहाथारि बिथाङा फोरमायहरदों। साननैनि बे गोगोम हाबाफारिनि थाखाय रायदाव आफादा साखाफारा जाजोब्बाय होनना बिथां नेहाथारिया फोरमायहरदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि 30थि बोसोरसालि जथुमाखौ गांगुमाखा बाथौ थानसालिनि लांगोनायाव साननैनि हाबाफारिजों थांनाय 24निफ्राय 25 डिसेम्बरसिम गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय आनन्द बसुमतारी बिथाङा चिरां रुमनि खाथायाव अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि 30थि बोसोरसालिया जथुमा खुंगोन। फैगौ 10 आरो 12 जानुवारि 2019 इं खालाराव अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि 30थि बोसोरसालिया जथुमाखौ रुमनिखाता हाई स्कुल रुमनिखातायाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जासिगोन होनना खौरां मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सिडली चिराङाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमा आरो सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे 14थि बोसोरसालिया जथुमाया थांनाय 26 डिसेम्बरनिफ्राय खासिकत्रानि माइदांस्रि फोथाराव खुंजागासिनो दङ होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया थांनाय 23 डिसेम्बराव जानानै थांबाय। थांनाय 23, 24 आरो 25 डिसेम्बर इं खालाराव सानथामनि हाबाफारिजों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ खैलाजुलि माइनाव फोथाराव गाजा गोमजायै खुंनाय जायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि निलायजरा गामिनि आइजोफोरा हि दानायजों गावनि आथिङावनो गाव गसंनो नाजानायजों लोगोसे बर'नि आंगो हारिमुखौ लाखिलांनाय खामानि मावदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे गामिनि आइजोफोरा गावबा गाव न'आवनो जि दासे दानानै गसाइगाव हाथायाव फानहैयो। आंना गामिया ओरैनो मा मा दख'ना दायो? बिदन आगर बिदिनो अबेबा मासाव आगर दायो, अबेबा मासाव बिदन दायो। गासै गं 50 नखरफोराव गामसा फालि आरो दखनाफोर सरासनस्रायै गुबै जिफोरखौ बांसिन दायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जेब्ला सोंनाय जायो अब्ला बिदन आगर बायदि रोखोम दख'नाफोरखौ हिसानजों दायो होननानै निलायजरानि सासे मीरा बसुमतारी होननाय आइजोआ फोरमायो। बिथांजो बसुमतारीया बुंबावो दि दान मोनसेयाव गासै गां 10निफ्राय गां 11नि गेजेराव दानो हायो। फालिफोरबो दायो ने? हाजोबो फालिफोरखौ दानाया दायो होमबाबो खम दायो, दख'ना बांसिन दायो। गामसा दख'ना दख'नानि अनगायैबो फालि आरो गामसाफोरबो दायो होननानै बसुमतारी बिथाङा फोरमायबावो। अदेबानि फालिखौ बारा दाबाङा नाथाय दख'ना आरो गामसाखौ बांसिन दायो होननानै बुंबावो। मोनथिनो मोननाय बादिब्ला दाखांनाय दख'नाफोरखौ बायनानै लांनो थाखाय बायग्रा सुबुं फैयो आरो गांसे दख'नानि बेसेना 700 एबा 650 रां। बाजाराव माखाफा लांनो बिदिनो लांफैग्राफोर लांफैयो। बेसेबां गांसेयाव? गांसेयाव 700, 650। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा जपादं सा जपा आरो नयाबस्ति ओनसोलाव सानफ्रोमबो गिथाव बाथाव मैदेर फालोनि गाग्लोबनायाव जानाय लोंनाय आरो उन्दुनाय सुखु गैयै जानानै दङ बै ओनसोलनि रायजोफोरा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा जपादंनिफ्राय रबिन चन्द्र रामसियारि बिथाङा। थांनाय 25 आरो 26 खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंगा 9थि गोथार बर'दिन फोरबो फालिथायनि हाबाफारि बायदियै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लुइस गावआव रायजो राजाफोरनि ओंखाम जानाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों उदालगुरि लुइस गावनिफ्राय बिजय बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। रौता बिया बाथौ गौथुमनि सिङाव थानाय आगंजार गामियाव बियाबनि 28थि बोसोरारि जथुमाखौ 28 आरो 29 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो थामथिम खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे जथुमाजों लोब्बा लाखिना आगंजार गामि बाथौ आफादा गाजा गोमजायै गावसोर गामिनि रुफाथि फोरबो फालिथाय खुंनो लाफानाय जादों होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों रौतानिफ्राय निरन्जन बर' बिथाङा।
बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै गोजोन्थों।